Sibdar Masari son nोंथांमोनखौ आंनि टिउसनाव बरायबाय आं दिनै माने ब्लग बानायनो गोसो जादों माने ब्लग बानायनो नागिरदों आरोखि ना माने आं माबा डिडि ब्लगखौ लोगो हमफैदों जोंनि आदाखौ जोंनि गामिनि खाथिखा माने आं बेखौ लोगो हमफैदों आरोखि ना नोंथांमोना नायलांबाय थादो बिलाय डिडि ब्लगआ माने जों दा खिथागोन आं सोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ बोरै जायो नायलांदोलाय स' क'क्राझार माबामोनबाय सानसिनगर नै क'क्राझार एरियानि सानसिनगर आरोखि ना बेयाव ओमफ्राय नैबे गोजौफ्राव दखान हेरि जायो आरोखि ना बेलाय गस्ला दखान दा बन्द' जाथ'दों आरोखि ना दा माबा सानसु जाबायना टाइमा ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ मारै जायो दिनैनि ब्लगआ स' आं ब्लगाव फैया बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर माने आंना एग्जामबो सोलिगासिनो दं दासान्दि नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि ब्लगखौ इन्टारेस्टिंबा आंथ' जायगायाव सहैबायमोनलै नोंथांमोना नायलांदो आं सोरखौ लोगो हमहैनो नागिरदों नायदो लोगोफोर नायदो आयौ देन्जार नुबायलै आंखौ मारै आलदा हिनसाम आच्छा आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाब्लाबो खनसे स्राय मिनिनायजों लोगोसे जासिहरनाय थाबाय आरोना माने नै एक्सुवेलि फंबायमोना फुरा गोजाननिफ्राय फैदों नै एकदम फंबाया नैबे खाथि गासानि जाहैदों खाथि गासानिफ्राय साइकेलजों सिबलाबोगासिनो साइकेला नायबाय आं रिंथालजोब मिथिबाय स्प्रकआनो मोनथामसो बायखानाय माने एथ' गोजाननिफ्राय लोगो हमनो होननानै फैनाय नालाय दा फंबायमोनखौ एसे फंबायना मा नाम दंलाय इउटुबनि नामा सिबदार आच्छा सिबदार मुसाहारिलायाव जाहैदों लागाय नामाबो बहाय माबानिसो फरेननि थाइलेण्डनिसो सिबदार मुसाहारि आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा नुसनोबा एसे सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय चेनेलफ्राव एसे सार्चफोर खालामनानै गाव सिदलाजोबनानै हरो आरोना थाफाथाब फाग्लानो एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोना चेनेलफोरखौ गाव सिबना हर थाबनो स्पिकिरिप खालामनानै हरो आरोना गोसो गोथारै एसे मा होनोमोनलाय जाहाथे बर'जों बर' सापर्ट होलायबा बोरै जालायखो बेनि थाखाय आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर र' नायलांबाय थाबाव आं एसे देखायना होनि नैबे आरोना जोंनि गामिनि लामाया लकेसनफ्रा हेभिखा र' एसे देखायलांबावनो आं नायलांबाय थाल' माने फंबायमोना जोंनि न'खौ एसे नायो ना मा होनो एसे देखायलांनाय आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर र' नायलांबाय थाल' फंबायनि मबाइलखौबो आंसो लादों जाहैबाय गलामसोलै जोंना फाग्लासो हेल' बस होननावलाय एसे फाग्लानिखौ जिबन दान नुसैलायो नुबाय दा इन्टारटेनमेन्ट लकेसना मैगंबारिया लागाय गलामसोलै इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मा होनबावनो दोखो मा जाखो दुगायालाय नै बाहाय सगा थुलेन बासा दं आरोना गाइसमोन बिदैखौ हाननानै मालाबा एवजागोन आं नै बिलाय बेनो आरोना बिमायाबो दंबावोसो बे सिङाव हाबनानैहाय ओइ इन्टारटेनमेन्टआ न'आ बिल्डिंसो देन्जारसो बिल्डिंआवसो उन्दुयो इन्टारटेनमेन्टआ ओमफ्राय माने इन्टारटेनमेन्टनि रुमखौ एसे देखायना होनो नागिरदों आरोना गाइसमोन र' नायलांबाय थाल' इन्टारटेनमेन्ट रुमाव हाबबोबाय सेवट लागाव मेडेल लागाव बै मा बुस्थुलै नै इन्टारटेनमेन्ट रुमा गाइसमोन लागाव नुबाय दा सोर दं बे जायगायाव नायदो एसे बैखौ सिनायखायो दा नोंसोर माबाखौ आदैखौ जोंनि आबौआ दाख्लैसो रुंसारि जानानै थांनाया नुबाय दा हेन्डसाम बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ ओरैजाय गोन्दोनो दा होनसै सानफ्रामबो सेलाय बेलाय थिखा फिसाखौनो बेसे जालु बेसे लोंलु आवथेनफोर नुखायाखै होनबा फाग्ला दंखायो आंनाव नैबे गोदो आं 60 किल'मिटार खारनायाव फार्स्ट मोननाय आरोना देन्जारसो ओमफ्राय नैबेथ' इउएन एकाडेमिनि गेमसो थाइनैनि प्राइज जोब आरोना बे गासिबो बेनोसै आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर सापर्टल' खालामनायदों नोंसोर गोसो गोरबोजों फाग्ला हेन्डसाम गोजा मानसिफ्रा नायलाय आयौ दा होनसै बिमाबो हेन्डसामजोब आरोना बाहाय थानाय माने गासिबो खहायफ्राथ' लाजाखाया मा मोनामदों मिथिगौ नोङो गिरुवा गोसोमनि खहाया दहाय बैयाव लामाजों थाबायबाय आं मिथिबाय मोनामनायफ्रा बेखौ मानजिना मानजियाथाय लाजाखाया नारायण आग्ला मोनामजोबखायो आंनि बायदि खहाय मोजां मोनामोनलाय बा पेपसुरेन्ट मोनामलायो आंना मोनामोनलै आंना लोगोफोर माने आदानि रुमनिफ्राय थांसैमोन जोङो ओमफ्राय लामा थांसैनोसै आरोखि ना आं दा आदानि न'निफ्राय थांसै आरोखि ना माने थांसैनोसै न'आव आङो माने टाइमाबो खरा जाखो र' नायनि माबा जाबाय
सारिथा 35 माबा 31 जाबाय आरोखि ना थांसिनि एसे बायबाय लाहरनोसै आदानि नै थांसिनि माबा थांसिनायनि थाखाय बायबाय लानोसै आरोखि ना आदानो दा आदाया मा बुंनो सानो फंसेखौ लानोसै आं नोंजों हलै ओरै देखायनानै रास्ता मथे सारो बेखौ ओरै गोलाव लानानै ओरै लानानै आखाइया जिगाब मोनामखायो आथिंबो दे होमबा बायनो जादों फेमिलिफोर आं माने न'आव मोनफैबाय आरोखि ना मोनाबोबाय ओमफ्राय आङो दुगैखांनानै ड्रेस सिरि सोलायबाय नै ओमफ्राय दा गोजां बोथोरबो ना गस्ला गुदुं गानबाय आं ओमफ्राय दा मोनाबायबो ना लोगोफोर मा बुंनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक एन्ड साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनोबो दाबाव लोगोफोर बाय बाय